बिफानि सोंखारिनाय आगै खोमा फारनैजों हगार हरफिन जाथि खुरमानि खर' बांनाय आगै आथि मंगलाव खेमा बिफिन बिमा बिफानि सोंखारिनाय आगै खोमा फारनैजों हगार हरफिन जाथि खुरमानि खर' बांनाय आगै आथि मंगलाव खेमा बिफिन जोङो गिबियावनो नोंथांमोननि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै बर' माहारि आरो बुहुमाव सुबुंफोरनि थाखाय दिनैनि गोदान बोसोर रंजालि बैसागु फालिनाय आरो रंजानायनि गेजेरजों जों गाहाम हामलायथि बावहरो आरो बे जि गोदान बोसोरखौ जों जेरै फरायो साफ्रोम मानसि माहारियानो गोदानखौ हास्थायो जेरै बिफां लाइफां दाउमा दाउसिना गासिबो गोदानखौ बरायनानै रंजायो आरो बे बोथोरखौ बरायनाय आरो रंजानायजों लोगोसे मानसि माहारिनियाव गोदान सोरजिनाय गोदान साननाय हनाय गासै मोजाङा खिलिनांगौनि थाखाय जों बयबो आरज गाबो आरो बेजोंनो दिनैनि समाव जोङो बे गासै रंजा बाजानि गेजेरजों जोङो नैबावहाय बैसागुआ जोंनि बर' माहारिनि मोनसे आंगो फोरबो आरो आंगो मोनसे हारिमुवारि मागो आरो बेवहाय बैसागु मोसानायनि मोनसे बादायलायनाय जागोन आरो गुबुन गुबुन दल हान्जाया बेयाव बाहागो लाफैदों आरो बेवहाय लिंहरनाय बायदियै जोंनि गेदेरफोरखौ मान होनाय आरो बे हाबाफारिखौ जों मावफुंदों मानोना बे फोरबोनि गेजेरजों जोङो गोजामखौ बावनानै गोदान सोरजिनाय आरो गोदानखौ बरायनानै जोङो बयखौबो अनसायनानै मानसि माहारिनि गेजेराव अनलायनाय खौसेथि आरो गोजोनखौ अराय सम जाहाथे गोथार मिजिंजों बे जाफुंसार जालाङो बेखिनि हामलायथिखौ नोंथांमोननि गेजेरजों बावहरो। दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों। दुलाराय बर' फरायसा थांना थाथों। जै बर' हारिनि गोजोन्थों। आरोबाव जोंनि गेजेराव सफैनो हादों आसामनि बाहागो लानो खावलायबाय आरोबाव जोंनि गेजेराव दङ UPPLनि गाहाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोंनि गेजेराव दङ लोगो आफादगिरि रतेन्द्र बसुमतारी बिथां आं बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। जोंनि गेजेराव दङ क'क्राझार बर' समाजनि मानव गेजेर आफादगिरि नित्यरन्जन ब्रह्म आरो जोंनि गेजेराव दङ बर' आइजो आरोबाव जोंनि गेजेराव दङ मुंदांखा
गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ मोसाफैनो थाखाय खावलायहरबाय सफैलायबाय सात मुलुगनि सागोर बारनानै अखोरां सायावनि जोमै जानानै बिरबाय थब्लि गिदिं गिदिं बोथोर बावालिया सफैलायबाय बै बोथोरा फैफिनलायबाय सफैलायबाय सात मुलुगनि सागोर बारनानै अखोरां सायावनि जोमै जानानै बिरबाय थब्लि गिदिं गिदिं बोथोर बावालिया सफैलायबाय बै बोथोरा फैफिनलायबाय बैसागु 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 आगुन अखाफोरनि बार गोरानजों स्रय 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 सिरि जोबनाय दंफां लाइफां बिलाइया देलायलाय रोदोमफिनबाय सैथ्रनि अखा दैजों मेंनाय देहाया थाजिम जाबाय बैसागु बोथोरजों फागुन अखाफोरनि बार गोरानजों स्रय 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 सिरि जोबनाय दोमफिनबाय सैथ्रनि अखा दैजों मेंनाय देहाया थाजिम जाबाय बैसागु बोथोरजों लागा अखा हादों आयो एम्बु गाबदों गोसो होनायफोरखौ गोसोखांदों सान्दुं दुंदों आयो दावराय